Puilana hambai जों दिनै 24 नं रामचंद्रघाट विधानसभा केन्द्रनि इंगै गयामुनियारि सिभिलेज कमिटिनि इंगै कायसा मेलका स्कुलनि सिमी रतनपुर थामानि लामा जों इटसलिं खारि तनुव जों साइमानो थांनाय 25 बोसोर CPM सरकार खाय दंफुरु अ लामा रखनो खाय कालांमालिया आबुनि बागै जों IPFT BJP 2018 सरकार फाइमानि यागल जों ताबुक 2 बोसोर ओंखा 2 बोसोर ओंमानि लगे लगेनो जों ताबुक इटसलिं पिसलिं ते कारेन्ट ते बस कारबार लक जों खारि तनु साइमानो जत ताकुक ते बुक संनो जों CPM जे 25 बोसोर चालक टंफ्रु कुन मुसा खाइमलांलिया फियाबा जों IPFT BJP फायै 2 बोसोरनो जों गोबां मा सामुख्लाय बुका अबन बागैनो पुइलाना हामबाय मारो चिनि आमचनि जत ताकुक ते बुक संनो परक बु दिवै गप्लाय खावै हवै अ जरानो जों ताबुक मानै दङ अ सुजुगनो जों तांग मान दं आबन बागै आमचनि ताकुक ते बुक संनो हामबाय मारो